गोदान बोसोरनि नोंथांमोननि खौरांगिरिनिसिम गाहाम हामग्लायनाय जासिहरनाय जाबाय। सोनाबदाब दख'रा बैसागु बान्जाय आफादनि जानानै, बैसागु फोरबो बान्जाय आफादनि जानानै दिनै नैथि बैसागु बरायनाय सिलाबालिगाव गामिनि गेलेग्रा फोथाराव। दा बिदिनो गोथार बिलाइ बिलाइ हाबाफारि बेबो जाना थांबाय। दा नैथियाव जोंना गेवलां मेल दंमोन। बे गेवलां मेलाव जोङो आलासि लिंना लाना फैदोंमोन। बे बैसागुनि सोमोन्दै एसे माने रायजोफोरनि सिगाङाव माने बिबुंथिनि गेजेरजों जाहाथे रायजोफोरखौ एसे फोजाखांनाय, सांग्रां जानाय, बिनि सोमोन्दै खोब मेहेर गोनां बिबुंथि लाखिलांदों जोंना बे गाहाय आलासि जिथुनाखि सारा। दा नैबे समाव जोंनि सिलाफथार दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय मोसाखावरिफोर फैदों रंजानो थाखाय, फुरथि खालामनो थाखाय। बेहाय जोंखौ गासिबो सिलाफथार दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो माहारियारि आफादजों लोगोसे रायजो राजाफ्रा जोंखौ खोब मोजाङै मदद होदों आरो खोब मोजाङै जोङो हेफाजाब मोनदों। गाबोननिफ्रायथ' मा होनना बुङो, बैसागु बोथोर, गोदान बोसोर जाहैबाय। गाबोननिफ्राय नङाबाबो सबनियानिफ्राय रंजागोन। मानो होनबा गाबोन 1 अक्ट' जाहैबाय। गाबोन गेदेरखौ खुलुमनाय, उन्दैखौ अननाय आरो बिनिनो न'खर न'खर जोंनि माने मा होनना बुङो, धोरोम सिबिनाय, फुजा खालामनाय थाहैबाय। जाहाथे आं बेखौसो खावलायो, जाहाथे जोंनि साफ्रोमबो बर' माहारिफ्रा बा बर' सुबुंफ्रा जाहाथे बैसागु बोथोरखौ जाहाथे खोब मोजाङै फालियो, जाहाथे बैसागु बोथोरखौ फालिदों होननानै जे खोब जौ लोंलाबायनानै बा फेग्रा मुवाखौ लालाबायनानै फालिबाल' फालिनाय जाया। जाहाथे आं बेखौसो बुंनो सानो, दिनै जौ लोंनायखौ जोङो बेराफारसेखै जोङो गोसोबा खमायनो हायो, नाथाय बिनि अनगायैबो दिनै गोबां लाइमोनफ्रा ड्राग्सनिफ्राय गाज्रि माने थासारियाव जों नुनो मोनदों। जाहाथे बेफोरखौबो जोंहा खामानि मावनांगौ गोनां थाहैबाय। बेनिखायनो आङो खावलायो बा उननि समफ्राव जोङो गासिबो जिथुनाखि जोंनि बर'नि माहारियारिफोर दङ, गासिबो ज' जालायनानै जोङो नैबे जिथुनाखि जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा जिथुनाखि ड्राग्सआव गोजोमसोना दं, बिनिफ्राय जोङो बोरै बोखांनो हागोन, आं बेखौ खावलायो आरोखि बा आं बेखौ आसा खालामो। बे समाव रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननि गासैबो बिजोंनिसिम बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जोङो सिलाबालि गामिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंगा नैथि बैसागु बरायनाय हाबाफारिखौ सिलाफोथार दख'रा बैसागु फोरबो आफाद, लोगोसेयै सिलाबालि गामिनि सानजारां जोहोलाव आफादनि मददजों दिनै सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जोङो खुंबोगासिनो दङ। दा बे समाव जोङो गिबियावनो जोङो दिनैनि नैथि हाबाफारि हिसाबै जौस्रां बेखेवनाय बे हाबाफारिखौ लादोंमोन। जोंहा बेखेवगिरि हिसाबै सिलाबालि गामिनिनो गायसनगिबि मानगोनां रमन बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैनानै रिबन हानानै बेखेवनानै होबाय। आरो जोंहा नैथि हाबाफारि आफादनि फिरफिला बिरहोनाय, जेरै बैसागु फोरबो आफादनि फिरफिला बिरहोनाय, बे फिरफिलाखौ जोंहा बैसागु सिलाफथार दख'रा बैसागु फोरबो आफादनिनो मानगोनां आफादगिरि धनन्जय बसुमतारी आदाया दिनै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंबाय। बेनि उनाव जोंहा हाबाफारि बायदियै गेवलां मेल हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव जोंहा गाहाय आलासि हिसाबै लेंहरनानै लाबोखानाय जादों जोंनि जयभद्र हागजेर बर' गेजेर फरायसालिनिनो बारग' गाहाय फोरोंगिरि निरन्जन बसुमतारी सार। आरो जोंहा हांख्रायजानाय आलासिबो लिंनानै लाबोनाय जाखादोंमोन, मानगोनां मुस्रि गयारि सार। दा बिथांमोना फैनानै जोंनि जेनाखि हाबाफारि बेयाव मोजाङै बाहागो लानानै गावसोरनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै हाबाफारियाव बाहागो लानानै मोजाङै मोजां जाफुंसार होदों। आरो दिनै जोङो नुदों, सिलाफोथार दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय जिबायदि बाहागो लानांगौ, बिनि बांसिनसो बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ गोबां मेहेर गोनां खालामदों। बेखायनो दिनै आङो सिलाफोथार दख'रा बैसागु फोरबो आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों जे सिलाफोथार दख'रानि सिङाव थानाय गासैबो रायजो राजाया हारिमुखौ फोथांना लाखिनायाव गोबां आग्रह दङ, गोबां गोसो गुदुं दङ। बेबायदिनो इयुनसिम थांबाय थाथों, बेखौ आं आसा फारिनानै दिनैनि बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां मावफुंनो हागोन होननानै आसा फारिनाय थाबाय।